मोनसे बाथ्रा खोन्थानि लोगोफोर आंनि बिफाया दिनै साइकेल मेकारसोमोन ओइ करियान आफ्रिका आमेरिका इसोरनि मानसि इदि नङा नों जौगादोबा नोंनिख्रुइ बांसिन जौगागोन इदिसो दिनै नोंनि बिमाया आंनि बिखुमजोआ दिनै बेसेबां सनाव साख्रि मोननाय दिनै बेसेबां सननि उनाव नोंसा बे अन्थाइनि न'आव थानो मोनखो अन्थाइनि न'सो होनो ओइ गांगाथफा अन्थाइनि न'सो होनो जोंहानि न'खौ नै र' न'खौ खोन्थिनि आङो र' जोंहानि अन्थाइनि न'खौ खोन्थिनि नो किसु मानसिफोरा आंखौ ओरैबादि मेगन सायो मानो मेगन साजादों ना गुरनो थांनायाव आं होनबाय हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि बे महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय नै फारसेथिं आङो लाल सा जानदो ओमफ्राय फारसेथिं एवदों लेस्रि भाजा ओमफ्राय ना ओंखाम जाननानै होबाय फुङावनो सिखारनानै ओमफ्राय माने गांगाथफाया दासिमबो सिखाराखै आरोना ओमफ्राय मैयाथ' आलासिफोरा थांबाय नै पान पिप्लिफोरानो सिरिनानै हायाव ज्रय सिरिनानै थालाय लांबाय ओमफ्राय ना दासिमबो सिखारनो टाइम जायाखै आरो गांगाथफाया ओरै सानानो जौलाय लांबाय इसोर माने आं इखौ फोजागासिनो दहायनिफ्रायनो ओमफ्राय उथियाखै माथोबो हराखै मा कन्डिसन जानानै दंबा जेन दुनियानि गासै हाबाखौनो मावजोबबाय हायावसो उन्दुदो आरोना नै जेरै दं इदिनो उन्दुफिनबाय इसोर दुनियानि गासै खामानिखौनो मावजोबनानै जोब्बाय होननाय रखम आलासि सासे थांनायाव इदि उन्दुनांगौ जाबाय आरो एसे टाइम माबालायनाय टाइम थांलायनाय 8टा 9टा बाजिलांलायनाय ओरै उन्दुनांगौ जाबाय आरो नोंथ' इमान गाबज्रिबा हरबाय दं आङो नोंथ' सिखारनो फैनांगौना हाथाय हुनांगौ साहा लोंनांगौ सांसां सिंसिं जानांगौ एसेबो गियान गैया बेथो आलासि थानायखायसो बासिदो नोङो जेनेकुवा मानसि नोङो डेन्जार आरो उथिना फैयोबा फै नङाबा बुग्लुंगोनसो इलाय मा थसाब्राय रखम उथि अमा रखम जालांदो इसोर उदैफोराबा गिन्द्राद्रानो उथि इसोर थैबे बेथो इदो जानाय नङा संसारा जानाय नङा उनथिनबा उनथि इसोर हाथायफोरा हुयै ओंख्रिफोराव हाबगोन बासनाफोरा हाथायाव हुयै आरो सिस्लाया सिबै ओरै मोनजाया ओरै आंल' मावबाय थानाङा ओरै फारसेनिफ्राय आंल' मावबाय थानांगौ मा बेथो बोरैबा जागोन संसारा आं होनखादों उखिया नांलायथाराखै नांलायजागोनसो आंजों बोरैबाबानो मोनां जाबाय लेस्रिफोरा आंनिया नुबाय नै आं उनथिनि खायदाखौ लानानै माने ना गुरनो थांलायनोसैयानो आरो दिनै जागायलायबायानो लोगोफोर नुबाय ना गुरनायनि माबाया फुजा जोब्बाय मायबा मोनसेल' प्रब्लेमल' खोन्थाबाय गाथबनासो दोनखागोन मिथिबाय नै खारनैसैसो नै बोजा मोनहैगोन राव बेखौ बुंनानै नोंहा दिनै मिथिबाय ओरैबायदि माने उथियाखै होननानै माने दहायनिफ्रायनो प्लेनिङानो खालामखाबाय आंखौ उथियाखै होननाय लोगो लोगोनो साला मा जाबावगोन नुबायनो नै लोगोआबो इनो इदि ज्र' ओंखारलांबाथाय माने गासिबो माने थांनो लुबैयो जाहैबाय बेनिफ्राय नुवाखैमोनबो थांथ्राखैमोनबो दे मानसिया बेनिफ्राय नैखैजा माने जोंहा ओरै न'नि उनखैजा मोनसे दरजा दंना बे दरजाखैजा थांबाथाय नुहुरखायो माने ओरै जाय बुरजा थांदों बुरजा थाङाखै बेखौ माने नुहुरखाजोबो आरो बेनिखायनो दा नै बिजावजालिजों लोगो नांहैलायबायानो नै ओरैबायदि मानसि मानदोल' होननानै बुंफैदो र' इखो मानदोल' होननानै बुंफैदो आंबो हेबनानैसो थागोन नायबायखा 2000 years later लेथ्रा मानसिया दासो मोनफैदों नै लेथ्रा मानसिया इमान बायदि लेथ्रा मानसि इयो नाखौथ' मोनखायानो ओरैबायदि लेथ्रा मानसि नुबाय नै मा जानानै फैदों नाय माने नै नोंखौलाय सोरथो थांनो होदो मेंदो होननानै दाइलग मारनो हाबाबो ओंखाम ओंख्रि संनांगो आरो मानदो होननानै खोन्थानो नाङा मिथिबाय मानदो होननानै खोन्थानो नाङा मेंदो होननानै खोन्थानो नाङा ओंखाम ओंख्रिया संनायनि टाइमाव संनांगोन सोरखौ थिनदों नोंलाय
एसेबो अननाय गैया आं नोंखौ थांनोनो होखायाखैमोन अननानैनो मिथिबाय अननानै नोंखौ थांनो होखायाखैमोन नों आंनि सिगाङाव अननाय गैया होननानै फैनानै लाब गैया मिथिबाय बे बोरो नायालाय नाया बोरो बेफोरबायदि नाखौ नोंलाय दाखालि गारहरदोंसोम सं दा मानो थांदों नों निजि गुरनो मानो थांदों नोङो बेफोरबायदि नाखौ नों दाखालि गारहरनानैनो सायनो बानानै गारहरजोब्बाय नुबाय नै ओमफ्राय इ नाखौ माया सायगोन दा इ नाखौ माया सायगोन हो माया सायगोन इ नाखौ आंथ' मिथिया आंथ' उन्दुफिननोसैसो नै उन्दुनानै दंखायोमोन उन्दुनानै थागोन उन्दुगोनानो नालाय उन्दुगोनानो ओंखाम ओंख्रि संनायनि नों आंखौ इयाव डाइलग मारिनो नाङा मिथिबाय थारलै उन्दुना थायो ना माना थायो थारलै नोंनिसो गोसो इयो उन्दुनानै थागोन आंहा गगा मोनखानानै बोरैबा जानानै नुखायो ओंखायनोथ' आं उन्दुनानै थाखागोन मिथिबाय नों ओइ ना गोरलैखौ सायो ना दाउनो होयो ना मानो होयो होनबाय दा आं मिथिया नों इदि नाखौनो दाखालि सायनो बानानै गारहरबाय नों दा इ नाखौनो गुरनो थांफिनदोंबा बोरै जानो इमान गोरलै गोरलै ना इमान सान्दुं गोसायाव रां सान्दुं दुंदों नै मालायफ्रा माबा साया नागिरनानै जागा मोनाखै किसु मानसिफोरा आंखौ ओरैबादि मेगन सायो मानो मेगन साजादों ना गुरनो थांनायाव आं होनबाय दा थांनानै माबा मोनसे जाहैसिगोनहाय नासा सायथ'ला आरो ओमफ्राय होनबाय नोंसोरखौलाय सोर हानो मानो माने बेलेगा जानानै गैया माने ओमफ्राय आंल' जायो थारमाने आंल' जानानै थांनाय दं ओमफ्राय बेलेगा जानो हानाय खेमता गैया ओमफ्राय बिस फैसाखौ बेलेगा आरजियाखै आंल' आरजिदो ओरैबादि धोनि आं ओरैबादि धोनि आं Oh my God! जिबनाव नामा बिराद धोनि नागिर बायदिया साख्रि मोनबा ओरैबादि जोंब्लाव होजोबगोन आं गुनानै खामफ्लेना खानाय सानाय जोंब्लाव जोबगोन नोंसोरनिफ्राय मेगना नायना बेस्ला जाजोबलांगोन ओमफ्राय आंखौ सिं माने ओरैबादि जोलोन ओमफ्राय बिराद डेन्जार जादों नामा होमबा लोगोफोरसो दङ मेगन साजानानै हरलायबायनो ना गुरनो थांग्राफोर मेगन साग्रा दंबा मानसिफोरा होमबा मा बुंबावनांगो जिबनाव माने बुंनो गोनां एख' बाथ्रायानो गैला सासेया बुंबाय आं दा थांनानै थांग्रा गाइखेर सा लोंहैखागोन सासेया आं होनबाय गांगाथ' अपाया मिगि लामना दोनफैनाय दंमोन आंहा मिगिखौनो एवना जाहैखागोन जोंफोरा गैयाहाय जोंफोरलाय माखौ जानो मा होननाय जाखो इयो मा होननाय जाखो गावसोरखौनो मा देखायना लायोलै जाय मानसिया गावखौनो गोरिब होननानै खोन्थिना लायो गोरिबसो जालाङो जोंफोरनावबो गैयाब्रा जोंखौ आरजिनानैसो मोनदो ओरैनो फैसाखौ मोनो नामा बिराद दुखु होनहर जादों आरजियोना बिराद दुखु होनहर जादों हाजिरा मावग्रा मानसियाबो हाजिरा मावनानैसो फैसाखौ 300 थाखाखौ मोनो सासे मास्टर मानसियाबो फुंनि 8टानिफ्राय बेलासिनि 3टा बाजियालागै गथ'फोरखौ सिखायनानैसो 50-60 हाजार दरमाखौ मोनो आरो सासे साख्रियालायाबो हिनजाव न'खर गथ' गथायखौ गारनानै बिदिगाव थांनानै ना थैनाय थांनायनि रिक्स ना मानि रिक्स मालाय जातियाव थांनानै हाग्रा बंग्रा गिदिंनांगोन नेनांगोन हराव सिलाय लायै ना सोरबा दाखुआनो फैनानै गावथारलांगोन ना मालांगोन एख' कुनु गेरेन्टि गैया खिन्थु माने इफोरखौ मेगनसो सायो दिनै आं सासे इउटुबार माने भिडिअ लायै आंखौ फैसा मोननायखाय आं माने फ्रियावनो फैसा मोनबाय दं सासे धोनि आङो जानो लोंनो आंहा एख' आंखालानो गैया साबाय था नोंसोर बायदि मानसिया साबाय था जाय आरो इफोरबायदि साबाय थागोन तामाम गोसोआव नांनायनो बखिना हरजाबाय खोमा लोगोफोर मा जाबावगोन जिबनाव मानसिफोरखौबो मा होनबावनो माने नोंथारि बाथ्राफोरखौ बखिनानै ओरैनो मेगन सानायनि माबाखौ माने ओरैनो डाइलगखौ मारिबाय थागोन इफोरबायदि मानसिया गोरोबनो रोङाब्रा खाथियाव फैलायदों नै गोरोबनो रोङा ओमफ्राय गोरोबनो रोंनांगो ओमफ्राय जिउ मोनसेया जेनेबा इयाव उजिफैबाय जों मावना जाखानांगोन साख्रियानो जा बाख्रियानो जा हाजिरा खामलायानो जा मिस्ट्रियानो जा जिकुनु खामानिखौनो सासे मानसिया मावनानैसो फैसाखौ मोनो फैसाखौ मानो दिहुनदो मावबासो मोनगोन फैसाखौ मावालासेथ' नों जयै मोनजायाना नों माबा मोनसे ब्रेन बाहायनांगोन सासे टिकादार जानोबाबो नोङो ब्रेन बाहायनांगोन अबेयाव खालामनांगोन बेफोरखौ सब बुजिजोबनांगोन ओरैनो टिकादार जानो हागोन नामा ओरैबायदि दुखु मा जिबनाव थरायनाया सासे ना बोग्रा मानसियाबो नाखौ सानसे बोनानैसो फाननानैसो 100-200खौ मोनो
आं ओरैनो फैसा मोनदो मालदार आङो होननानै लानो नाङा ओंखायनो लोगोफोर जायबा इफोरबायदि साननो नाङा आंखौ गामिनि मानसियासो होनदोब्रा इखायनोथ'ब्रा होनदां जायबा सोरबा जेनेबा जुदि इफोरबायदि सानोबाथाय इफोरबायदि साननो नाङा सानथो आरो गावखौनो गोरिब साननानै लादोंना 20 थाखानि मेगि बायना जानो हाया इयो जाय आंखौ बुंदो 20 थाखानि मेगि बायना ओरैबादि जोंदो आङो सासेया बुंबाय सा लोंहैगोन आङो आंहाबो गोरोबनानै बाथ्राखौ बुंबाय आंहाबो मेगि जाहैगोनहाय मेगि दंमोन थाइबानि नोंसोर मालाय नोंसोरदो हायाहाय मा होननाय जायो इदिना नोंसोरदो हाया गोरोबनांगौ जोंबो रायलायदोसो ना इयावथ' आं धोनि होननानै आं जुदि धोनि सानोमोनबा आं जुदि निजिखौनो एटिटिउड देखायबा मा खिमोन जाना सान्दुं गोसायाव ना गुरैदो आंलाय हो ना मोनजाया ना मोनलायाखै आंलाय ना गिदिर जानो हायोब्रा आङो मा खिमोन जानि थेफानाखौ गुरैनो ओरैबायदि घटना लोगोफोर नुबाय गामियाव माने बेफोरबायदि थायो न' खाथिफोरावनो थायो जायजोंदो इदि गोरिबानो जाखागोन नों गोरिबै था नोङो गोरिबैनो था जोंबो धोनि जालांगोन नों गोरिबैनो था नों जोंब्लावबाय था नों थानाय जोंब्लावबाय था नों खामजुबलां नोङो नों गोरिबैनो जा नों जानाङा एख' नोङो हाग्रा बंग्राखौनो बुथुमनानै जा नोङो आं ना जागोन बेदर जागोन आं धोनि जागोन गुरला दिनैनिफ्राय आं दिनैनिफ्राय ना गुरला आंखौ धोनि सानोना आं गुरला आं धोनियैनो थागोन बापा समान साननांगौ माने गावखौनो ओरै माबायाव खोलैनानै लानो नाङा इसा दंबाथाय जोंहाबो दं होननानै ओरैबायदि माने माबायाव थानांगो इ न'खर मोनसेखौ सोर सलायदो जोंहा बिहावा थांदों मिस्ट्रि मावनो बिखुनजोआ थांदों मास्टर मावनो आं बानायदों भिडिअ गांगा थप्पाया थांदों वेरिं खालामनो न'खरा इजोंसो सोलिदो ओइ सानि बिजावजालि लानिखौ बुंनोसै हिनजावा थांदों ना गुरनो बुथुमहैदो मैगं मैला फोथाराव हौवाया थांदों कम्पानियाव मोननैजों लोगो नांनानैसो मोनसे न'खर दादो मालायखौ मेगन सानो गोनां मा बाथ्रा दंब्रा मा बाथ्रा दं ना आं नोंखौनो जाहोहैनांगौ ना आंखौनो नों जाहोफैनांगौ गाव जा मा मालायखौलाय मेगन सानो जिबनालाय मटरा गाबलांबाय थाबाय दानो दं दानो गैया बिराद दुखु लोगोफोर जिबनाव ओमफ्राय बिराद होनना सरजाद ना गुरनो थांनानै ओंखायनोथ' आं नोंखौ ओइ करियान आफ्रिका आमेरिका इसोरनि मानसि इदि नङा नों जौगादोबा नोंनिख्रुइ बांसिन जौगागोन इदिसो नों आंनिया मा नों धोनि जादोबा नों माबा मोनसे आरजिदा नोंखौ मेगन सानानै नोंखौ बोख्लायनोसो जुजियो इफोरबायदि आं हमना मोनजोबथारबाय ओरैनो रागा जायाखै आङो मेगि जानो होननाय बुंनायल' नोंसोरदो हायालै मा बाथ्रा इयो आंखौ लाजिसो फोनांदो नोंसोरदो हाया नोंसोरदो समान जानाय बे मेगिखौ गाव आरजिनानै जाहोफैनायामोन नामा आं इनो खोथादों नामा मेगि खैथाखा थाइबाल'सो बेखायनोथ' आं नोंखौ होनखाथारदों ना गुरनो थांनाङा होननानै आं नोंखौ होनखाथारदों मिथिबाय दा थांनानै मा जाबोखो थांनानै मा जाबोखो नोङो हो कुटास जाला ओरैबायदि दुखु मोनबाय थरायनाया लोगोफोर जिबनाव माने बेफोरबायदि साननो नाङाखि इसा दंबा जोंहा गैया ओरैबायदि साननो नाङा माने जाय बुस्थुआ खामानि मावबासो मोनो जाय बुस्थुखौ खस्थ' खालामबासो मोनो गासिबनावबो खस्थ' खालामनानैसो फैनाय ओरै जायो आरो माने बेखायनोथ' सोरखौबा माबा सानो बेफोरबायदि साननो नाङा समानाव थानांगो गासिबो समानाव साननानै लानांगो जानो फैसा थाखायालाय मा गाबोननो दं दिनैनो गैया ओरैबायदि जायो आरो माने घटनायाव फैसा थाखाया माने रावनि बाखायाव थाबाय थाया रावजोंबो लोगोआव थाबाय थाया नाय जोंफोर मालदार नालाय मालदार जोंफोर हौवाफोरखौसो संनो होयो जोंफोरनि फैसादोनो उराय होजोबनो हायो हौवाफोरखौबो सिङाव दोननो हायो नायदो अमाफोरखौ बोरै लांगाब लामनानै बिलाहिफोरखौ ज्राव होनानै बोरै गोथाव एवनानै जानो हायो नायदो नों बायदिया नाय माने जोंफोरो माने धोनि जाखानानै उजिफैनाय नामा आं मोनसे बाथ्रा खोन्थानि लोगोफोर आंनि बिफाया दिनै साइकेल मेकारसोमोन साइकेल मेकारनिफ्राय मास्टर जानो हादों होमबा नोंथांमोना मा बुजिखो बियो साइकेल मेकार जादोंमोनबाबो साइकेल मेकारजों लोगोसे बियो फरायदोंमोन नाजादोंमोन आं माब्ला बिखौ साइकेल मेकारखौ गारनानै आं माब्ला मोजाङै गोबां थाखा आरजिनानै माबोरै आं न'खरखौ दालांनो हागोन बेखौ बियो जुजिदोंमोन बेनि उनावसो बियो मास्टर साख्रिखौ मोनदोंमोन दिनै आंनि बिमायाबो खस्थ' खालामनानै दाउ अमा लानानै दिनै खस्थ' मस्थ' बियो संसारखौ जाबोदोंमोन दाउ फिसिनानै अमा फिसिनानै दिनै ट्रेनिङाव थांनो थाखाय
आइया बाबानो फैसा हरदोंमोन बिनि उनावसो साख्रि मोनदोंमोन आंथ' जोनोमानो जायाखैमोन आंथ' धोनि जाखानानै उजिफैयाखै आंनि बिमा बिफायाबो धोनि जाखानानै उजिफैयाखै बिसोर बि गावनि नाजानायजोंसो जादों ना नोंसानि आइयाबो मास्टरखामोन गोरलैनिफ्रायनो मास्टरखामोन नामा बिबोथ' गावनि फरायनाय गावनि सेस्टाजोंसो मास्टर साख्रि मोननो हादों मा आसलथे मानसिफोरा मानो बुजिया इखो मानो बुजिया मानो मेगन सायोलै मानो मेगन सायो गामि भितरनि मानसि गामि भितरनि मानसि ओंखायनो टाउनाव न' लुनानै थायो खायसे मानसिया ओंखायनो टाउनाव न' लुनानै थायो माने इफोरबायदिखौ सुखुवाना सोरखौ बुजायनो दानि जुगाव रावबो बुजियाथ' नोंखौ जुदि बुजायनो थांबा नों बुख्लायनासो हरजागोन दिनै नोंनि बिमाया आंनि बिखुमजोआ दिनै बेसेबां सनाव साख्रि मोननाय दिनै बेसेबां सननि उनाव नोंसा बे अन्थाइनि न'आव थानो मोनखो अन्थाइनि न'सो होनो ओइ गांगाथफा अन्थाइनि न'सो होनो जोंहानि न'खौ नै र' न'खौ खोन्थेनि आङो र' जोंहानि अन्थाइनि न'खौ खोन्थेनि नै जोंहानि अन्थाइनि न'आ नै माने टाइल्स गाथिजोब्बायना जोंहा ओमफ्राय बे टाइल्सनि न'खौ अन्थाइनि न'खौ जोंहानि बिखुमजो आइया माब्ला लुनाय जेब्ला आं नोंखौ मोजां मोनदोंमोन नोंसानि न'आ माथो बायला जिला गिजिसोमोन इदिसोमोन आंथ' नोंखौ मुगैयाखै ओमफ्राय ना दिनै बे समाव नोंसा आइया जेनेबा बेसेबां बोसोर जाखोमोन जेनेबा साख्रि मोननाया मा मिथिया बेसेबांबा मायथाइयावसो साख्रि मोनदो दायो पेन्सन मोना मिथिबाय सोर मिथिगौ पेन्सन मोनिखो पेन्सन मोनगो सानबावोसो आरो जुदि जेनेबा आइया पेन्सन मोना आइया पेन्सन मोनखाया बियो जा दा थाइसे थाइनै मोनदो बेनो आरो हिनजाव मानसिया बायसान्स जुदि माबा कारनाव गोमालाङोबाबो आरो बाबाया पेन्सन मोनबावासोनो बेखौ आं मिथिदो आरो आइया खोथा हौवा मानसिया पेन्सन मोनानो हिनजावा जुदि माबा हौवाया जुदि थैनानै थांबाय हौवानि पेन्सनखौ हिनजावा मोनो ओमफ्राय ना हिनजावा थैनानै थांबा हिनजावनि थैनानै थांनायनि फैसाखौ हौवाया मोनानो बेफोरबायदि सरकारा दाना दोनदो बेखौ सोर बुजिनो आरो एसेबां खस्थ'नि गेजेरजों बे न'खौ लुनो हादो बे न'आव थानाया इसा 5 बोसोरल' जाबाय 5 बोसोरल' गथा जाबाय आरोना इसा 2 बोसोर गथा थानो मोनदो ओमफ्राय आं नै दा ग्रोब 2 बोसोर 3 बोसोर जासिगोन आङो दायो बेफोरबायदि आरोना इसाबोथ' बेसे खस्थ' दाबो खस्थ' दाबो जोंनि संसार जानायखौ रावबो मिथिया खस्थ' बेमार आजारनि गेजेरजों दिनै न'खरखौ सौसिलांगासिनो दं थेवब्लाबोथ' जों बेमार आजार जादों होननानै ना बेदरखौ जानो गारालासे थायाना जों माबा मोनसे आरजिनानैबो जानांगोन मा जों सिखाव खावनानै लाबोदो नामा बेदरखौ बाजारनिफ्राय जोंबोथ' आरजिनानैसो मोनदो नोंसोरबो हाजिरा माव नोंसोरबो गाय फु खेथि खालाम मालायखौ मानो मेगन सायो मेगन जानो नाङा मेगन साबाबो एख' लाब मोना